खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग कृष्ण नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजियाव जे भगवान महर लान सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लग्सखौफोरा जोबोर लांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरोना आङो बेनिफ्राय मा होनो सोरबा गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लग्सआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो आरोना गोजोनथाव खौरां सोनाफोर दिनै फिसालानि एग्जामा लास्ट स' बेनिनो जोंहा माखासे हाबाफारि लानानै जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आरोना नोंथांमोनहाबो जोंनि मिनिनायावनो एसे मिनिट लांफादो आरोना हायोबा आरो बारा मिनिनो बादोंबा आराम एसे नायलांबानो जाबाय टाइम होनानै आरोना रिकुवेस्ट खालामबाय आङो दाख्लै अल'रजों अमा बेदर जाखांनानै जों फिन खेबसेबाव जि बोलायलायबावबाय आरोना फाला बदल ओरै दङ फरिखा जोबनानै जों आलाय सिलाय अखाजों बाखाजों जों न'आवबो थांनो हायाखै नालाय ओंखायनो दिनै एसे एसे फ्रि बिमाफ्रा सान्थि खालामबाय होननानै ज' जादों आरोना बोथोरा मोजां नङा गोजांज्रो बोथिसे ओंखाम ज' जादों होननानै जोङो आखायाव लादों आरोना सनाफोर आरो लोगोजों लोगो ज' जाबाथ' आरो मा अबस्था जाखायो नोंथांमोना एसेबाबो हमनो हाखाबाय जोंखौहाय बेनिफ्राय आरो आंहाथ' हारसिंबाबो बिदिनोखासै दुखु सुखु ओइ अन्दर खनायाव दोनहरनानै आंना बिदिनो फेसाव अराय सब बांसिनानो मिनिनायखौ नुनो मोनगोन बा सोरजोंबा रायलायदोंबाबो हमजानो हानाय नङा आरोना आंखौहाय जे बे मानसिया दुखुआव दङ होननानैहाय जे बे मानसिनाव माबा दुखु थानो हागौ होननानै मासे सा साज्रां मानसि बिलाइसो सानगोन मानो होनबा आं सिरियासखौ लाखाया बारा फुरा बिन्दास थानो मोजां मोनो दुखुआव सोरबा मानसिफोरनो गाबलाबायनानै खिथानो माबा लाब जागोन नामा दा नोङो ओंखायनो बारा देखायनो नाङा साइडआव दोननांगौ दिनै ओमफ्राय लोगोआ लानानै फैलायबाय बेना मालाय बुरदांदां बुरजाथार बेदरा नै रेजेकबो दङ मोजांबो दं आरोना दाख्लै अल'दरजों जानायाव आं लानानै थांलायबाय दिनै लोगोआ लानानै फैलायबाय आरोना जानोसै आरो नै ओमफ्राय आं रेडि खालामबाय दाख्लै थांनायाव बिनिफ्राय संनाय जाहैदोंमोन ना आङो बिनावहाय ओंखायनो दिनै आं संनोसै आरो ओरै दालिखौ थिक खालामनानै लागोनसै बेखौ एवनोसै सिम्पोलसा खाना पार्टिबाबो बिदि हायला फायला पार्टि नङा आरो जोंना ना फ्रोम एवनानै लाबाय नै बेबुखौ एसे नुबा मोजां जागौमोन बे अनिलनि एक्सआ बेबुखौ लाबोदेरनो रोङासै दा टेनसना बेलेग ना बेस्रा अनिल जिहेथुबाबो गावनि एक्स जाहैबाय नालाय माने बेबुबो एसे रेजेकबो लाबोबा बेबुखौ एसे लाबो होन्दोंमोन आं लाबोनो रोङासै बिथै लाबोदों आरोना खनसेनो बेबु रेजेक मोदोम जाखाजोबबा जानाय नङाना बेबुखौ मालाबा जानो थाथ'लायबाय आरो ना मा होनो बेबुखौ मालाबा जासिना थाथ'लायबायब्रा मालाबा बाहाना मारनानै आं लाना थांसैलाय ओंखायनोथ' बिदि नङाहाय सोनाफोर थान मोनबा जाबाय मालाबा जाया दाख्लैथ' आं ओरैनो लानानैसो फैदोंना दिनै जोङो मालाबा ज' जालायनो होननानै आरोना संबाय आरो जाबायहाय नै बारा एवबाय थाबा गोमालांसै ओंखायनो एवबायानो एथ' गोबाव मालायफ्रा बयल खालामनानै जायो जोंहा आरो बयल खालामबाबो एवथाबलायनानै भगबान माने आंना टारगेटआ रेजेक बेबुमोन आरो ओमफ्राय गथ'फोरनि नामै 50 थाखासोनि बेदर मोजां मोनो आरोना जोंहा फिसालाया जानो नागिरथाराहाय दै होबावनोसै मोजांनो बुर गोदौगासिनो बेहा बेबु थाबा बिराद समायबावगौमोनहाय फाग्लियाखौ ओमफ्राय बेजों लोगोसे आङो नै बेस्राया मोनजाफेरनाय जायाखै आरोना आं हारसिंसो जाखुमागासिनो दङ बेखौ एसे एवनोसै आङो टमेट'थ' गैया अब्लाबो ओरैनो एग्लिलामोसै सामब्रामजोंनो नाफाम बादिखासो नालाय दंबावो नै आंबो बारा जानाय जाया जेब्लानो जायो अब्ला नोंथांमोनजों शेयार खालामनाय जायो आरोना बारा जानाय जाया खनब्रैसोल' जादों खोमा बिफा गालांनायनिफ्राय दिनै एवनोसै आं एसेनो गोदोनि गानफ्रा मोजां मोनथ' आरो खोनासंनाय मोनोमोन नै बारा गोबाव जानाय नङाहाय कपिराइट फैगारगोन आंहा आजिया माबायदि जि मोजां नायदों आरोना ओंख्रिफ्राबो बुरजा नङा नालाय हारसिंनो दसेनो जोबो ओंखायनो आंनि आमोलाव एसे उन थाथ'थोंसै आरोना नाफाम एवहैग्रोनोसै आङो सामब्राम दरै होनोसै गिदिरनो नाखौ एसेल' होगोन नाया दङ आलौ होनो मेगनाव नाङा नैहाय मादि मानसि आलौ आखाइ सुनो आखाइ मोनबायानो नै जाबायानो दैया मोजां रानबाय नै थावाबो आराम गबाय बेनिफ्रायहाय बिदै हरनोसै आरोना बिदै सोर बिदैखौ बोरै लुयो आं बिदिनो फारसे खहे जायगायाव लुनानैसो लगायलाबायनानै होयो आरोना सोरबा सायाव लुलालाबायनानै होयोनो मा खेवनो
बे थेमाखौ मानो नांगौ जारलाहाय मामा बियो उन्दै जादफोरनि नाङाथार बिदिनो बिबायजों दसे गोबाव थाफालायबाय आरो नै दसेनो नाङाथार जालायबाय आयो माथो समायना नुथारबाय बेबुल' मोनदोंना सोंबाय बेखौ जि गोसोखांबाय आं बेबु फाग्लिनायसो जानोसै बेयावबो एसे दै हरबावनोसैहाय बिथायाबो मोननांगोन ना बिराद गोथाव नुबाय नै रिं लाइटफोर थानायबा एकदम कालारिं मोजां स्रां स्रां नुसिगौमोन आरोना ओमफ्राय आंना मबाइलाव बारा मोजां नुनो नागिरा गोमो ओंख्रिफोरखौबो फुरगेयाव नुयो नै जारौ ओंख्रिफोरखौबो बोरैबा नुयो जेखियानो जादोला मोनबाय साखिनाय फैदों माइदि जाखो गोदोनि गोजाम गान खोनासंनानै मानसिया थेनथ'लायखोना माखो बुरिया जाया साखि फैया बिहा गैया नङा होमबा साखिनो थिननाया नोंबा गोथाव मोनो ना मोना ओइ गैया जायगाखौ हनै मालाय संनायबा जायोल' होनदों नों बायदि बानासो फैखादों आंबो दिनै दासैहाय सिबाय आरो बिदिनो दा गथ'फोरनि फोरखा जोब्बायना बांसिन अलसिया जासिगोन नंगौ नोङा सनाफोर जाय बिमा फरिखा समफ्रावथ' हांखु जाफानोसै ओमफ्राय जेला फरिखा जोबो अलसिया जाफानोसै सिखारनोबो एसे अलसिया जानोसै आना दालाय ओरै बारा गाज्रि जायाखै मा ओमफ्राय अमायालाय मालाबा थांसै दा केमेरायाव आरो संग्रानि खाथियाव गोथाव नङा होनबा मा जानो दाय जागोन ना गोथाव होनबाय सिबाय दे जादो थावाबाबो जासाबदो नाफामलाय एवनांसिगौ फिसाफोर होबाथाय जानोसैयानो फरिखा जोबनानै जाखानो जों बिदि लाद्रा लावजोबनानै दं आरोना नै ओरै बिसोर बिमा फिसायाबो बैयाव दङ जानाय लोंनायखौनो मोजाङै देखायनो हायासै एथ' गथ' गोनांफोरनि जानाय लोंनायना नारा नाथार ओरै जाया सासेना उन्दुबा आयै जेने थेने थुमखांबाय आरोना जाखां लोंखां सुस्रांनानै नै बिसिनायाव लावथ'लाबायबाय एसे लाद्रा लुद्रा मा लेखाफोर ला ओइ लेखाफोर ला फाइनाल फरिखा खांबाय आरोना मेट्रिक फाइनाल जोब्बाय बिस्रा ओंखायनो फरायनांला हाथारला आङो बे जुना फुरा क्लास जाबावगोनसै आरोना ओमफ्रायसो जुलाइआवसो गरम बन्द मोनगोन स' थाथ'नांगोन फरिखा जोबबाबो मा होनदों ओइ गियान बेहा मालाय मुगासे उन्दुखांबाय बिसिनायाव आरामनो जोंना नै दासो उन्दुदों 6 hours later रायजोफ्रा ओंखारबाय जोंना स्कुलनिफ्राय डाइरेक्टमोन नालाय मालाय प्लेनिंआनो मालाय जखासोमोन नालाय फैदो नानि फैदो गारि फैदो जोंहा थाङाथ' अबबासो रेडि गावासो फैदो टाटा र' गैयाहाय जोंबो बिदि ज' इसिबां गैया बे नोंसोर जा नुदों बेनोल' आरोना एबारना गोबावजों खनसे मालाबा आद्रा थाबाय बेबुआ सोदो इहा मा सिथा ओमफ्राय बेबायदि बजाय जानानै बिफाफोरा बहा जायगा थाबावगोन दे माबा बाथाम खादेरबासो बिफाया थोसिगोन आरोना थांदो ससेयाव आहा बाथाम खादेरसो नागिरदों एबार ओंखायनोथ' टाटा टाटा थांबाय गल' ओमफ्राय बेहा थांबायना ओमफ्राय एबार आंनि बोरमा गलिना मोसौ गलिना ट्रेन स्टेशन ना मा बुस्थु बेखौ नायदो आरोना आयै नायदो सनाफोर नायदो नों बेयावनो थाथ' दे मादे सना थाथ' दे र' आं बेखौ साफा खालामनो सराइखेलानि बिजावजालि प्रेगनेन्टखौबो लिंहरदोंमोन आं दाख्लै थांनायाहाय गावनो फरिखा जोब्बा थांगोन दे आङो फरिखा जोब्बा जानानै फैगोन हाबबोगोन होनना बुंदोंमोन नालाय ओमफ्राय फुङावबो जि अखाबो हादोंमोन ना गोसोफ्रा बायलायलाङो बाराद्राय अखा हाबाथाय अबेबा थांनांगौ आरो नांगौ जाबाथाय ओमफ्राय फैयाखिसै आरोना मालाबा लिंहरफिनसै बेखौहाय ओमफ्राय दा जों गोजानो फिसा पार्टि जानानै थांबाय आरो जेराव गथ'फोर थायो बेयाव जाब्राया जाखायो आरोना न' टेनसन फिसाजोआ दिगदार होआबानो आं दानो फोसाबखांसिगोन आरोना बेखौहाय गथ' सानैयानो खम गेलेबाय फुंनिफ्रायनो न'आनो सिबनायानो खनथामसो जाबाय आरोना लोगोआबो सिबलाय आंबो सिबलाय
दा आं एबार फाइनाल सिबनोसै फाइनालथ' जाया दा माबा मोनसे जागोन आरो ओंखारबावखायो नोंथांमोना कमेन्ट हरखादों गथ'फोर थायोबा बिदिनो जायो होननानै औ बिदिनो जायो डेन्जार हालादाव दङ आङो दसेनो बैखौ लायो दसेनो बैखौ लायो जेबो नंला बेफोरो सिलायावबो गेलेनो हगारजाया सिदोब सिलामोन नालाय आरो न'फ्राव थानायबा आलदा खोथामोन जेनेबा ओमफ्राय जों न' सिङाव लासोमबाय थानायबो जाबाय नालाय बेनो हालोदसै आरो बेनिफ्राय सनाफोर खामानियालाय मा जाबाय थाखागोनखा बेलाय आरो मानसिनि खामानि नङा होमबा ओमफ्राय आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ जाला माला मोनबायबा माफ खालामबानो जाबाय आरो ना ओमफ्राय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय थेंक इउ स' माच